let's do a bit translation. The exercise of translation. Actually, in translation, there are 5 marks, no? 5 marks. It's a big marks. For why we should not neglect this. Translation ko neglect खालामनाङा बेहाय मानोना मा गोबां नम्बर थायो बेसेबां नम्बर थायो 5 नम्बर थायो बेखायनो जों नेग्लेक्ट खालामनाया थिग नङा जों एसे ट्रान्सलेसनखौ सोलोंनांगौ नाथाय गोबाङानो ट्रान्सलेसन जिनिसखौ गोरा मोनो आलासि खालामियैनि थाखायनो गोरा मोनो गुदिनिफ्रायनो जुदि ट्रान्सलेसनखौ खालामोब्ला बा फोरोङोब्ला अब्ला फरायसाफोरा इसेबां गोरा मोनग्लागौ आरो नायनि दे जोङो ट्रान्सलेसन जोङो मैयासिम माबाबायना टेन्सखौ खालामबाय टेन्सनिखौबो खालायगोन जोङो ट्रान्सलेसनखौ नाथाय आगोलनिफ्राय एसे फैनि दे आगोलनिफ्राय एसे फैनि जोङो बायदि बायदि माबा चैप्टारनि ट्रान्सलेसन मोनो बे ट्रान्सलेसनफोरखौ एफा एफा खालामनि तनाय नेरेसन भइसेन्स एफोरावबो दङ आङो नेरेसन माबा भइसेन्सखौ लानो नागिरदोंमोन नाथाय बिनि आगोलावनो एसे ट्रान्सलेसनखौ लाखादिनि बिदि सानदों आरो आं टेन्सनियावबो बिदि लाजाथाराखै हा टेन्सनियावबो बिदि लाजाथाराखै दे जोङो चैप्टार 2 नि सेकेन्ड चैप्टारनि मोनसे ट्रान्सलेसन खालामनि नम्बर 1 जोंनि गामि खाथियाव गंसे दैमा दं गंसे दैमा दं जोंनि गामि खाथियाव गंसे दैमा दङ बे अनलाइन क्लासखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ एरेन्ज खालामदों आरो आङो कमलाकान्त बसुमतारी आंखौ इंराजि फोरोंनो थाखाय लेंना लाबोदों दे जोङो ट्रान्सलेसनाव मा मिथिनांगौ बे सेन्टेन्सआव इंराजिनि सेन्टेन्सआव मा बर' सेन्टेन्सआव मा दङ साबजेक्ट भार्ब अबजेक्ट एडभार्ब प्रिप'जिशन बेफोरखौ जोङो मिथिनांगौ आरो बिनि सिगां मिथिग्रोनांगौ जे जोंनि बर' रावनि सेन्टेन्स स्ट्राक्चार बा भार्ब पेटार्न सेन्टेन्स स्ट्राक्चारखौ होनसै सेन्टेन्स स्ट्राक्चार बाथ्रा दाथाय या इंराजिनिजों गोरोबा बर'निया मा साबजेक्ट अबजेक्ट भार्ब किन्तु इंराजियाव साबजेक्टनि उनावनो भार्ब फैयो साबजेक्ट भार्ब अबजेक्ट इंराजियाव बेखायनो जोङो गोरोन्थि खालामो ट्रान्सलेसनाव नाय बर'नियाव ना आं ओंखाम जायो दे आं एसे खोन्थाग्रोनि बेखौ आं ओंखाम जायो आं साबजेक्ट ओंखाम अबजेक्ट जायो भार्ब दाना इंराजियाव दानस्लायबा
रावस्लायबा मा जागोन बियो जोंनि बादिब्ला I rise eat बे गोरोन्थि जाबाय पेटार्ना गोरोन्थि जाबाय वर्ड सिक्वेन्सआ गोरोन्थि जाबाय दा I rise eat नङा इंराजियाव मा जानांगौ बे साबजेक्ट बिनि उनाव भार्ब बिनि उनाव अबजेक्ट बेनिखायनो I eat rice I eat rice बे आरो ते बेखौ जोङो बुजिनांगौ हिन्दी राव बेनिफ्राय असमिया राव बांला राव ओडिया बेफोरो जोंनि रावनि बर' रावनि जे सेन्टेन्स पेटार्न बेजों गोरोबो आरो खासेया एसे गोरोबनो नागिरा बेहाय जोंनि गामि खाथियाव गंसे दैमा दं दैमा आरो दं गंसे दैमा दं जोंनि गामि खाथियाव बेयो बुंनो थांब्ला एडभार्ब अफ प्लेस बेखायनो दिगदार जागोन आरो गोबाङा बेखौ माबायदि दानस्लायगोन रोङिफोरा आरो दा बे सेन्टेन्सनि रावस्लायनाया इंराजियाव रावस्लायनाया ओरै जागोन इन्ट्रडाक्टरि होननाय सोदोबफोर दङ इंराजियाव मोनब्रै मोनबा ना एसे बुरजा नङा मोनथाम मोनब्रैसो इन्ट्रडाक्टरि वार्ड दङ मोनथाम मोनब्रै इन्ट्रडाक्टरि वार्ड दङ बे इन्ट्रडाक्टरि वार्डफोरखौ जोङो बाहायनो रोंब्ला बे सेन्टेन्सखौ हागोन बेहाय डियार सोदोबानो गैया बर'आव बे सेन्टेन्सआव बर'नि बे सेन्टेन्सआव डियार सोदोबानो गैया अब्लाबो जोङो इंराजियाव सोलायनायाव डियारखौ लिरनांगोन डियारजोंसो जों जुरिनांगोन डियार इज नै दं डियार इज ए डियार इज ए माबायदि ना डियार इज ए गंसे दैमा रिबां डियार इज ए रिबां डियार इज ए रिबां डियार इज ए रिबां जाबाय डियार इज ए रिबां दानिया बैखौ लिरनांगौ जोंनि गामि खाथियाव एखे सिम्पलि लिरोब्ला ओरैहाय नियार आवार भिलेज नियार आवार भिलेज डियार इज ए रिबां नियार आवार भिलेज डियार इज ए रिबां नियार आवार भिलेज डियार इज ए रिबां नियार आवार भिलेज बे आरो डियार सोदोबखौ लाबोनांबाय नाङा गारा गारा बर'आव नाङा गारा गारा इंराजियाव खिन्थु लाबोनांबाय बे दे आच्छा जों दैमा सेराव सानफ्रामबो मोनाबिलियाव
जों सानफ्रामबो मोनाबिलियाव बेरायनो थाङो जों दैमा सेराव सानफ्रामबो मोनाबिलियाव बेरायनो थाङो बर' सेन्टेन्सआनो बिसि बोरैबा जादों आं माबा वार्ड सिक्वेन्सखौ खोब मोजां जानाय बादि मोनाखै आरो जा हक जों बेहाय साबजेक्ट थाङो नैबे भार्ब बेरायनो थाङो आरो बेरायनायखौबो लाफादो बेनिफ्राय दैमा सेराव बे जायगा बुजायनाय सानफ्रामबो मोनाबिलियाव बे सम बुजायनाय नैबेयो एडभार्ब अफ टाइम फ्रिकुवेन्सि दं सानफ्रामबो फ्रिकुवेन्सि of time ओमफ्राय नैबेयो adverb of place बे दानिया जोङो इंराजियाव रायज्लायनोसै assertive sentence बियो assertive sentence assertive affirmative दा होमबा जोङो साबजेक्टजों जुरिनो हागोन बेहाय साबजेक्ट दं नालाय साबजेक्टजोंनो जुरिनो हागोन बेहाय साबजेक्टजों जुरियाखै डियार इन्ट्रडक्टरि सोदोबजोंसो जुरिदों नायदो जों बेरायनो थाङो we go to walk बा walk होनाबा रोम होननो हायो ROAM we go to Rome we go to work every day we go to work every day by the मा नियार दा आच्छा इहाय नियार होदों ना नियार आं इहायबो नियार होनसै नियार दा रिभार बे सेर दङ ना बेखायनो बाय दा रिभार साइड होनोब्ला साबसिन जायो आरो बेखायनो नियारखौ होबा इसेबां सुइट जानाय नङा बाय दा रिभार साइड नैबे we go to work every day by the river side इनिफ्राय मा होनदों सानफ्रामबो मोनाबिलियाव नैखौ इहायनो माबादिनि we go to work every evening निहायदो every evening by the river side we go to work every evening by the river side आरो दस्रा रोखोमैबो लिरनो हागोन इखौ आरो गाहायाव जायगा जानाय नंला जों एसे गोजौआवनो लिरनांगोन बेनिखायनो आं इखौ खोमोरनोसै
दैमायाव नावरियाफोरा नाव जावो Number 3 sentence दैमायाव नावरियाफोरा असमिया सोदोब बादि दे बियो बर' सोदोब जायाखिसै नावरियाफोरा नाव जावो नाव जावो दैमायाव नावरियाफोरा नाव जावो दैमायाव नावरियाफोरा नाव जावो फोरा बांसाननाय दंना नावरियाफोरा साबजेक्ट नाव जावो जावो बियो भार्ब नाव ऑब्जेक्ट दैमायाव एडभार्ब ऑफ प्लेस adverb of place tanamba ma jagan the article ko hobai the boatman the boatman the boatman's आं सेल सोदोबखौनो होनसै दे the boatman sail boats the boatman sail boat in the river the boatman sail boat in the river अच्छा नावरियाफोरा बुरजा ना एखौ बांसानो जाय सेल बोट इन द रिवर एदिन दे बे थांथोंसै हा दाना गुबुन मोनसेयाव फैदोनि जोङो दे सांग्रां जा नङाब्ला सांग्रां जा नङाब्ला खैफोदाव गोग्लैगोन खैफोदाव गोग्लैगोन सांग्रां जा नङाब्ला खैफोदाव गोग्लैगोन नङाब्ला सोदोब दं नङाबा सोदोब दं होमबा जोङो सांग्रां जाखौ मा होननांगोन ए साबजेक्ट गैया थाखुमानानै दं साबजेक्टआ बी केयारफुल नङा होमबा बी केयारफुल बी केयारफुल be careful or about otherwise be careful otherwise you will be in danger
Be careful, otherwise you will be in danger. But you will fall in danger. Bidyar. Acha, mansibau sentence. Ang lemjadeng. Ang lemjadeng. Ang lemjadeng. Beनिखायनो आं फरायसालियाव थाङा. Beनिखायनो आं फरायसालियाव थाङा. आं लोमजादों बेनिखायनो आं फरायसालियाव थाङा. टेन्सखौ नायदो, टेन्सखौ नोजोर खालाम. बेहाय आं साबजेक्ट लोमजादों बे मा आरो आं साबजेक्ट बाव दे. आच्छा आइ लोमजादों मा लिरनो? I am suffering from fever. एसे गोलाव नांलायला. I am ill. So बेखौ मा टेन्सना आं फरायसालियाव थाङा. I am ill, so I shall don't go होजायो. I don't go to school. I am ill, so I don't go to school. एखेबारे सिम्पली लिरोब्ला I don't go to school. हेब्रे देब्रेयाव थाङा हलासेनो बिदि जों फोजोबनानै दोननो हायो. बे मोनबा जाबाय ना. दाना दस्रानि नागिरदिनि. दस्रायाव थांदिनि. बे बार जाबाय ना 6 कन्टिनिउ खालामदों जों नाम्बारखौ. जों मिथिगौदि सोलोंथाइया बेसेन होब्लाबो मोननो थाङै दोहोन. दोहोन.
जों मिथिगौ दि सोलोंथाइया बेसेन होब्लाबो मोननो थाङै दोहोन जों मिथिगौ मा लिरनो जों साबजेक्ट मिथिगौ दि भार्ब बियो दे मा लिरनो बेखौनो आगोल लिरग्रोथारनोसै एखे सिम्पोल we know जों मिथिगौ नैबे दिनि थाखाय that we know that सोलोंथाइया बेसेन होब्लाबो मोननो थाङै दोहोन we know that सोलोंथाइखौ मा होनो इडुकेसन होननो ना लार्निं होननो नांला इडुकेसनखौनो होनसै जोङो नलेजबोथ' नङा इहाय सोलोंथाइसो होनखाथारदों we know that education is a we know that education is a precious सोदोब होबानो जायो we know that education is a precious wealth बेसेन होब्लाबो मोननो थाङै दोहोन माबा माबि जालायलांगोन बेखायनो आङो बेहाय मा बुंबाय we know that education is a precious wealth बे seven आरो प्रेसास जुदि होआब्ला इनभेलुएबल प्रेसास जुदि होआबा हा इसेन इनभेलुएबल आरो वेल्थखौ होलाबा ट्रेजार होनो हायो इनभेलुएबल ट्रेजार सिम्पलाव वेल्थ बे 7 नम्बराव फैदिनि बियो जा बियो बेखौनो हो बियो जा बियो बेखौनो बियो जा बियो बेखौनो हो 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 बियो साबजेक्ट जा बियो भार्ब बेखौनो हो आरोबाव भार्ब नाय ओरै अबखौ लिरगोनो बियो जा बियो बेखौनो हो हा नैबेखौ लिरग्रोनाया गाहाम जागोन नोरैसो लिरबा गाहामसिन जागोन गिभ हिम व्हाटएवर गिभ हिम व्हाटएवर he asks give him whatever he asks बे give him whatever he asks बे
जों जाय रायजोआव थायो बियो आसाम 8 जों जा रायजोआव थायो जों जा रायजोआव थायो बेयो आसाम जों जा रायजोआव थायो बेयो आसाम जों जा रायजोआव थायो बेयो आसाम बेखौबो उल्थां फाल्थांसो लिरनांगोन आगोलाव थानायखौ उनाव थानायखौ आगोलाव बेबादिसो लिरनांगोन जों जा रायजोआव थायो बेयो आसाम ओरै लिरबा माबायदि जागोन It is Assam where we live It is Assam where we live Jamba जायोना दे मोनदाइन जाबाय मोनदाइन जाबाय दाना मोनगु 9 बियो आरोबाव एखे रोखोमनि सेन्टेन्स बियो जा बुङो गासैबो सैथो नंजोबा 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 माने 100% नङा आरो एसे नंगौ सैथो एसे नङा बे 50% नंगौ 50% नङा बे रोखोमनि खोथा जाहैयो दे ओंथिया दे बेहाय मा बियो जा बुङो गासैबो सैथो नंजोबा बियो साबजेक्ट जा बुङो बे भार्ब गासैबो सैथो नंजोबा बिथिं आरो साबजेक्ट गैला नाथाय भार्ब आरो कमप्लिमेन्ट दं आरो दे जेरै everything ओरैसो बुंसै everything is not true whatever he says बिदि बुंजाबाय आरो दस्रा रोखोमैबो बुंगोन किन्तु जोङो सिम्पलि बिदि बुंनो हायो everything is not true whatever he says बे फोरोंगिरिया खथायाव हाबनाय
फोरोंगिरिया खथायाव हाबनाय लोगो लोगोनो फोरोंगिरिया खथायाव हाबनाय लोगो लोगोनो फरायसाफोरा गसंदोंमोन फरायसाफोरा गसंदोंमोन बे फोरोंगिरिया खथायाव हाबनाय लोगो लोगोनो फरायसाफोरा गसंदोंमोन The students बिसि फैग्रोगोन The students आरो टेन्सखौ नायदो मोन ना गसंदोंमोन past tense simple past tense लिरनोसै The students stood up The students stood up as soon as the teacher entered the class सोरबा एसे दस्रा रोखोमैबो बुंनो हायो हा दा बे आंनि मथेब्ला बेयो साबसिन जागोन बे आरो दे जाबाय दे दिनैनि थाखाय समा बारा जागोन जोंनि समा जोब्बाय बेखायनो दिनैनि क्लासखौ जों बेहायनो दोनदिनि दे बाय